मेरा सा हंसने तो फरोग Tini sini borkathal amsai sintaram borkathal yango sing thoma kari bebak amsai sing amsai rok thangnai 24 tarigo sini bukhukje pori tongnai objuli amo bo big bazaro borni school ni fairul khanyan ni borok ni panya thanglani je abahai kaisa kotorma yakha belai kha khamani ngai bo sungsano kumalangkha jeng bebak saimano abo tabo kripa hashtag nangai nyakaba khayong nangai bebak jaga bini kha khama te sum panda khai tunglayo te tinibo khana haisung sini o borkathal amsai ni bebak taku bukuk song sorai khunai song ma pha bebak okra song sung joto mil lagi sung bini pholano tongthoke chukna hawa tongtung ni sung bono dia lainai bai khlaino sung tabo oro chintram gamni simi borkathal jora sung himboi bini bumungoi bini langmano kaham tongtung bini phola kaitor bai tongtung sukhaw tongtung neseng tini oron simi sung himlai sing ani tengani tini mum langri je musim khai toma among ke sini belai ke karna hisa sini bukula hari temani bagai sing tini bor kathal dei cintaram lamo sung tini hara amahi ke mum langri khakhama ke bini atma santi mantung ami bagi sing nilai tonglayo sing belai khakham daja amni bagi sini hasteni joto jaga ono mem only di haste sini sini dafarau jaga tong joto no amo ke misil ke ba timbo to nilai tonglayo amo ke mum bilai sini azaga salega tabu kurang ma jaga ono ke khaidabi tong hambai malake hambai sini korano sengtina ba hai khai sini borkathal area ni sini borok dofa sini sini tipri dofa ni bisingo boroksa sini bukuk juk auxilium school ni khub abo high talented student
बुखुक लाहाय रिलेट बो थै थांजाक थांनाय 24 तारिख बिग बाजाराव बो आबो हायखाय आरोनि साना थांगांखाके बो अयनाय बाबे ताय आबो हायबनो दुस खलायजाका आबोनि बागै नाय बो हेरेसमेन्ट खा बुखाव बो टेक्टर मानखा आबोनि यागलो बो नगद थांगैनाय बो सुइसाइड खलायका आबोनो तै दिनि जों बिनि फला शान्ति याखाबो खाकसांमा मानानि बागै जों अबो हायखाय दिनि अ सारिकनि जराव अ सानजा जराव जों दिनि आमसाय दिनि एरिया आमसाय बरकाथाल अ एरियानि ngै जों आबो हायख्लाय रेलि खलालाय दबो बेलाय हामबाय जों दिनै बेलाय खामानि बिसिंतै सानाखलायो दिनै बुखु खरकसा लाहिरि देबरमा थांनाय 24 तारिखआव बिनि जे अननेसेरेल डेथ दंमानि आबना तै खामानो रखसावै जों दिनै सिमना आमसाय नंगै दाबो बरकाथाल चिन्ताराम अ लामाव हिमलायजा खादुम खुनगै तै बिनि आत्मा शान्तिनि बागै वानसुगि नायखांगाय दिनै दखाने खरकसा गोरोंखौ बोरै बेलाय खलायो बिनि टेलेन्ट गोबांखौ बिनि लेखा रोंमाव बेलाय खलायै आबो प्रशंसा खायबो खुलमाया बिनि 96% बत्ती पास खाय दंजा खरकसा बोरै बिनि आबो देउन खाना बिनि लांमा आरो नानि कायसे केना जों वानसुगि मालिया थाइफाना खामानि बागै जों मासावो दिनै अबुखु खरकसा दिनै दखानि जों साजा साथियावना दंमानि थेबा बिनि लांमा बिनि वानसुग नं फायसुया सानिनो जों जाया करि थांजा जों बनि आत्मानि शान्ति नायो तै बनि बागै उपयुक्त बिचार मानथं अबो जों नायो तै बिनि नुखुं जारा ताबुक सुग जारा तंनाय बिनि आमा तै बिनि खायं बरकनि तंसुं थांसुं लांमावो बेबा खजों काहामं थंजों कायजोनि थानि सुरिवो तै जों सुरिवो बंनि गामि प्रतिबेसिनि बागै जाते खलाय बिनि नुखुंबो बुस्थुनि सालतेबो काहामं नाथै तै जों अ मना मिसिलनि बिसिंतै जों सानामो जों माने हिगा जों गुबै नासिनि दफारागबो हायकै सातो जक्तातो ट्रेक्टर जागै तंमानो जाते बुसकांनि न अबारकाम खायमानातै नायखाय तंनाय कायजोनो जुबाथं तै गभर्नमेन्ट ताबो गिफ्टेड चालगै तंगो आइपिएफटी डिजिटल गभर्नमेन्ट बरक दिनै अ दुख टेक्टर बिरमान नतयै बरक बाहायकै जनो अबारकाम खायमान आबन बागै जों बरक तेबिने सेथिनाथुं आबो जों सानानि मुजुं तै सानानि मुजुंगो अबो हायखाय हाजार दिनै उपलग जों दिनै दल खाय हिमलायजाक अ हिमलायमानि बिसिंतै जों दिनै तिकासो दखानाव थांचांसुं आबो वानसुगो तै बुसकांनि सालो अबो हायतै अननेसेरेल डेथ हायकेबा प्रिप्लेन मार्डार अफ तै ताक हायजाक सितों दिनै दफाराव सिसाइ खायसितों आबोनि बागै जों जाबाक पारा प्रतिबेसि थामदिनि बरकनो अमिसिनि बिसिंतै साख्लायना मुजुंगो तै दिनै अमिसिलो तैबो गोबां खाय बरक आगुबै खायथुं तै जों रेडियन खायथुं जों तिब्रासो दफाराव बेबा थांचांगै सिसा लायसिनाय दिनै दखानाव फिरकसिनाय दिनै खाना रक्ता खायसिनाय से